हेल' लोगोफोर, दिनैहाय मोनसे एप्लिकेशननि सोमोन्दैहाय सोलोंनि जाय एप्लिकेशननि गेजेरजों थाबायनायनि गेजेरजोंनो आगाननि गेजेरजों रां खामायनो हायो। बे एप्लिकेशननि नामानो जाबाय स्वीट कइन। नोंथांमोना बेखौहाय प्ले स्ट'रावहाय थांनानैहाय डाउनलड खालामनो हागोन एबा इनस्टल खालामनो हागोन प्ले स्ट'रावहाय। दा आंहा बेवहाय अलरेडि इनस्टल खालामखानायनि दङ नैबे स्वीट कइन। आङो थुबाय बेहाय। बेबायदि नै इन्टारफेस बेबायदि ओंखारबाय नै। बे जाबाय स्वीट कइन एप्लिकेशन। बेवहाय इनस्टल खालामनानैहाय लग इन खालामनांगौ। जिमेलनि गेजेरजोंहाय लग इन खालामनो हायो। जिमेलनि गेजेरजों लग इन खालामनानै लाब्लानो जाबाय। अब्ला बेबायदि गेवबायनाय आङो बेवहाय टटेल बेयाव नुदों नै 1273 आङो थाबायबाय बेखौ अपेन खालामनानै। माने बे एप्सखौ खुलिनांगौ, अन खालामनांगौ, बेनिफ्राय थाबायनांगौ आखायाव लानानै। खिन्थु ओरैनो सोमावबा जाया, मबाइलखौ सोमावबा जानाय नङा आरोखि। संख्ल'लाबायला सोमावलाबायला जानाय नङा। बेवहाय दा बेहाय 1000 जुदि स्टेप 1000 नोङो थाबायोब्ला 1000 जों 1 स्वीट कइन मोननाय जायो। 1000 थाबायनायजों 1 स्वीट कइन मोननाय जायो। अब्ला 1 स्वीट कइनावहाय 83 फैसा जायो। थाइसेनो एसे खम जायो। 1 स्वीट कइनाव थाइसेनि एसेल' खम जायो आरो 17 फैसाल' खम जायो थाइसेनो। बेबायदिनो हमनानै ला 11,000 स्वीट कइनब्ला 10,000 रुपिस बेबायदि मोननाय जागोन आरोखि। दा 1000 स्टेपजोंसो 1 स्वीट कइन जायो आरोखि। होमब्ला दा बेबायदिनो थाबायनांगौ। थाबायनायावहाय मबाइलखौहाय लानांगौ। गारिफोर सालायनायाव लामा गाज्रिफ्राव जायो। मबाइलखौहाय अन खालामनानै लायोब्ला बे स्टेपा बारायो आरोखि। बेखौहाय बे एप्सखौ अन खालामनानैहाय थाबायोब्ला एबा गारिफोर सालायोब्लाबो बारायो। दा बे स्टेपजोंहाय बेबायदि बारायहोनो हायो। बेनि अनगायैबो ओरै गाहायथिंजाय नैबेवहाय 20 दङ नै। बे 20आवबो थुयोब्ला, बेयाव थुनानै थाबायोब्ला नोङो नोंनि आगानसे थाबायनायाव बा आगाननै थाबायनायावहाय बेखौहाय इनटु खालामनाय जायो। होमब्ला आगाननै थाबायोब्ला आगाननै थाबायनायावहाय 2जों इनटु खालामब्ला 4 जागोन। एबा आगानब्रै थाबायोब्ला 2जों इनटु खालामनानै 8 जागोन। बेबायदि बे स्टेपा बारायगोन। बेबायदिनो बेवहाय माखासे गुबुन गुबुन अफारफोरबो दंबावनाय। दा बे अफारफोरखौहाय लानो हायो आरोखि। बेनि अनगायैबो नैबेहाय थुयोब्ला बेयाव माखासे जिनिसफोरबो मोननो हायो। बे स्वीट कइन बेसेबां आरजिगोन, बे आरजिनायखौहाय नोङो एकाउन्टावहाय बख'वालासिनो बेवहाय माखासे मालफोरखौबो बायनो हायो बे स्वीट कइनजों। आरो बे मालफोरखौहाय मोननो हागोन। आरो मालफोरखौ नाङा होननानै जुदि स्वीट कइननिफ्राय फैसाखौनो बख'गोन होनोब्ला स्वीट वालेट होननाय मोनसे एप्लिकेशनखौहाय डाउनलड खालामनांगौ। बे स्वीट वालेटखौहाय डाउनलड खालामब्लासो बेनिफ्राय बे स्वीट वालेटनिफ्राय बेखौहाय माने रुपिसावहाय जुदि बख'नांगौ जायोब्ला एसे खामानि दंबावो। बेखौहाय आङो उनावहाय बे स्वीट कइननिफ्राय रुपिसावहाय माबोरैहाय सोलायनानैहाय एकाउन्टावहाय बख'नाय जायो बेनि सोमोन्दैहाय उननि भिडिअ'आवहाय आङो फोरोंनाय जासिगोन। अब्ला नोंथांमोना बेबायदिनो बेखौहाय थाबायनानै खामायनो हागोन। अब्ला आङो दसे सम थाबायनि। आङो मबाइलखौ लानानै 10 बारसो आङो थाबायबाय। दानिया आङो दलद थाथ'बाय नै बेलाय बारायबाय नै। लोगो लोगो नैबे आगाना बेवहाय बारायलाङो।
अब्ला 1000 आगानजोंसो 1 सुइट कइन मोननाय जायो। 1 सुइट कइन माने 83 फैसा मोननाय जागोन। बेबायदि थाबायनानैहाय बा खारनानैबो जागोन, खारोब्लाबो थाबायब्लाबो जिखुनु बेबायदि खालामोब्लानो बेयो अट'मेटिक आगाना बारायलांबाय थागोन आरोखि। अब्ला बेखिनियानो भिडिअ'आ। बेखौहाय उनाव फैसायाव एकाउन्टआव बोरैहाय बख'नाय जायो बेनि सोमोन्दैहाय उनाव आङो मिथिहोसिगोन।